दिनैनि प्रेस मिट होनायनि जाहोनावहाय जों सिगाङाव गासैखौबो रंजालि बैसागुनि थाखाय जोंनि निस्मा हालामनि रायजो राजाफोरखौ अननाय आरो सिबिनाय आरो मोजां मोननायखौ बावहरनाय जायो। आंजों लोगोआव दं दिनै प्रेस मिट लानायावहाय बिथां चेयारमेन बिथाङा उगुरिनिनो, बेजों लोगोसे जोंनि युथनिफ्राय दङ आं सासे आफादगिरि निस्मा युथ ब्लकनि। दा आं निस्मा हालामखौ खावलायग्रोयोना फैगौ बिसायख'थिनि थाखाय जाथु क'क्राझार लकसभा 1 आसामावहाय ट्रेक्टराव सहि होनो थाखाय गासैखौबो खावलायो। मानो होनोब्ला जों माने 10 बोसोरसो जोंनि जायगाखौ खोमानानै लाबायमोन, बेखौ जों मोनफिननो थांगासिनो दं। मानो होनोब्ला बे समावहाय दा जोंनि बर' बिमानि फिसा सासेयानो जोंनि बर'आनो जानो थांगासिनो। जाहाथे गासैबो निस्मा हालाम बा बिटिआर हालामनि रायजो राजाफोरखौ आं ट्रेक्टरावहाय होनानैहाय माने जाहाथे क'क्राझार लकसभा सिटखौ देरहाहोनो थाखाय खावलायनाय जायो। मेन जाहोना जाहैबाय दिनैनि जों बे प्रेस मिट लानाया जाहैबाय, फार्स्ट अफ अल आं मोनसे बेखौ बुंग्रोनो सानो, दानि सरकार सोलिबाय थानाय जोंनि प्रमद बर'नि लिडारशिपआव UPPL पार्टी, जायखौ जों मिथियो UPPL मोनसे बेवहाय गासैबो हारि माहारिनि लिडारफोर बा नेतृत्व लानानै दं। बेवहाय खुनु माबा जाति गथ' बा अनलि बर' बा अनलि नेपालि बिदि गैया, गासैखौबो माने खौसेथि लाबोगासिनो दं। बे खौसेथिजोंनो जोंनि बिटिआर हालामा जौगागासिनो दं आरो बहुत फ्लेगशिप प्रग्रामफोर जोंनि प्रमद बर' बिथाङा लागासिनो। जेरै बुंनो थाङोब्ला जोंना नै अनसाय बिथांखि दं, आलारि सोरां दं ना। आलारि सोराङा स्किमा जाहैबाय मोनसे मन्दिरनि बा गिर्जानि डेभेलपमेन्टनि थाखाय बेफोरबायदि मोजां मोजां खामानि बिथिंजों थांगासिनो दं। बेल' नङा, स्पर्ट्सनि लेभेलाव जों नायनो हायो, स्पर्ट्सनि लेभेल, बिनि उनाव जों नायनो हायो मोनसे आजिखालि बड'फा सुपार 50 जानानै दं, जाय स्किमा दिनै सासे गोरिब न'खरनाव सहैनानै दं। बेफोरबायदि मोजां मोजां स्किम लानानैहाय जोंनि बिटिआर सरकारखौहाय प्रमद बर' सारा माने दैदेनगासिनो दं। नाथाय जों BPFनि साइडआव नुयोब्ला बै समनिफ्राय नायोबा बिसोरो मोनसे स्किम, मोनसे मिशन लानानै मोनसेबो स्किम बानायनो हायाखै जोंनि एरियायाव। बेनिखायनो आं सानो एबार लकसभा इलेक्सन क'क्राझार जिथु जानो थांगासिनो दं ना, गासैबो जोंनि निस्मा हालामनि मानसिफ्रा ट्रेक्टराव भट होनानै जाहाथे जोंनि जयन्त सार जा सिटिं MLA खौहाय देरहाहोनो थाखाय खावलायनाय जायो। दा मेन प्रेस मिटनि ओंथिया जाहैबाय, दाथ' जोंना MCLA सिटिं MCLA बिथां जेम्स बसुमतारी दं। बिथांनि जों दा मोनसे क्रू मोनदों। क्रू मोननायनि जाहोना जाहैबाय बिथाङा मोनसे भुवा प्रचार बा नंखाय रावैहाय दा राजनितिनि गावगानि राजनितिनि लाबालाबनि थाखाय जोंनि जाम्बा जाम्बि बर' माहारिखौ थगायगासिनो दं। स्पेशेलि निस्मा हालामावहाय बियो माबायदि होयो जोंनाव प्रुफ दंजोबो। बिनि थाखायनो जों प्रेस मिटखौ लानाय जादों। बिसोरो माने मोनसे रिलिजनखौ मोनसे वेपन माने हाथियार बुङो ना, गावनि लाबोनाय मोनसे गावनि रिलिजन बा खृष्टान रिलिजनखौ मोनसे हाथियार बायदि बाहायनानै दे जाम्बा जाम्बिखौ बुरखायगासिनो। बे नंखाय। बेफोरबायदि राजनितिखौ जोङो समाजाव लाबोनो नाङा। मानो होनोब्ला जों बै समनिफ्रायनो ना खावनै खावथाम जाना फैखाबाय। बिथांखौ जों खावलायो जाहाथे धोरोमनि राजनिति लानानैहाय ससाइटियाव गुलु गुजुं खालामनो नाङा। मानो होनब्ला मोनसे बे पलिटिकेल पार्टिसो आरो धोरोम होनोबा गासैहाबो मोन्थाय दं। नङा दे बेवहाय UPPL पार्टी जालोबा मोनसे जों खोनानाय बायदिब्ला UPPL पार्टी जायोब्ला मोनसे खृष्टान धोरोमा बाथौ गायनांगौनो जों बेखौ खोनादों। बे जोंनि प्रुफ दं। माने जोंबो ओरैबायदि बिनि सारिगिदिंनो जों मानसि फाथायनाय दं, बिथाङाथ' जेबो मिथिया, खिन्थु जोंनाव इनफरमेसन फैजोबो। आरो हिन्दु बा ब्रह्म बा बाथौ समाजनियाव थांनानै बुंहैयो बिथाङा माने UPPL पार्टीजों BJPआ दान्दैसेल' होननानैहाय फैलानो जों बोखारजोबगोन। बेफोरबायदि राजनिति गाज्रि गेलेनानै दं। जाहाथे बिथाङा मोनसे लिमिटआव थानानै पलिटिक्सखौ गेलेयो, बेखौनो जों खावलायो। बिदि नङा, राजनितियाबो मोनसे माने बखिनो हायो रुलिं गभर्नमेन्टखौ हायोब्ला, खिन्थु बे रिलिजननि खेथ्रआव बखिनो हाया। माने खामानि दामानिखौ लानानै बखिनो हायो, खिन्थु बे रिलिजननि खेथ्रखौ जों माने पलिटिक्सआव सोनो नाङा, बेखौनो खावलायो। आरो जों बुंबावनो हायो जेम्स बिथाङाथ' बै समावहाय खुन्दुं बा साथा होनानै राजनिति गेलेनानै देरहाहोदों, नंगौना नङा? देरहानानै फैदों। आरो दा जाबाय बैयो राजनितियाथ' पाब्लिकफ्रा अवेर जाजोब्बाय। दाना मा बिथाङा राजनिति गेलेबावखौ मोनसे रिलिजनखौ लानानै दे माने BPFआवहाय सोनो हास्थायगासिनो दं। आं रायजो राजाखौ खावलायो जाहाथे जों डेभेलपमेन्टनि खेथ्रआवबो नायनो हायो। डेभेलपमेन्टनि खेथ्रआव मा जागासिनो दं होनोबा मोनसे
उदाहरन हिसाबै जों मोनसे लानो हायो जोंनाव अरुणोदय अनसाय बिथांखि माबा आलारि सोरां बेफोरखौ लानानै जों हिन्दु ख्रिस्टान होननानै रावबो बासिया चेयारमेनफोरा जोंना बिथांमोना सोंहैनो हागोन आलारि सोरांखौ बा अनसाय बिथांखिखौ बा बेलेग बेलेग स्किमफोरखौ अनलि ना ख्रिस्टानाल' मोनो ना सोरबा बाथौ धोरोम ना ब्रह्म गासैनोबो जों होजोबगासिनो दं ओरैबायदि राजनिति गेलेबाय थायो बिसोरो माने UPPL सरकार थाबाय थाला ख्रिस्टाना खारनाङायसिनो मानायसिनो बेफोरखौहाय सोना होबाय थायो डेभेलपमेन्टनि खेथ्रआव बुङोब्ला जोंनाथ' निस्मेव अनलि जों माने डेभेलपमेन्ट बुंनो थाङोब्ला अनलि जों लामा लुनाय बेखौबो बुंनो थाङा एभ्रि सेक्टर जेरै हिउमेन रिसोर्स डेभेलपमेन्ट जानानै दं जोंनाव सोलोंनाय बुंनो थाङोब्ला मैयासो नै रिजाल्ट ओंखारदों मोनसे परिस्थिति मोनसे चिराङाव मोनसे फार्स्ट पजिशन डिस्ट्रिक्टआव मोनगासिनो माने हल आसामाव मोनगासिनो बेफोरनो मोनसे परिस्थिति सोलायनायखौ जों बुंनो हायो आरोखि आरो सान्थिनि खेथ्रआवथ' जों बुंनो थाङा आरो माने बहुद जों सान्थियाव फैगासिनो दं लासै लासैयै जोंनि निस्मा हालामनि जेंनाफ्रा सुस्र'लांजागोन UPPLनि थ्रुयैहाय बेखौ जों फोथायनाय दं दाथ' माने BPF पार्टियाथ' बुंगासिनोमोन माने UPPL सरकार जायोबा गासैबो माने माबा हिन्दु नै बेफोरबायदि खालामनानै प्रसार खालामगासिनो दंमोन नाथाय खोथाया जाहैदों जेब्लानाखि बै समावनो बिथांमोना मिथिखायो माने दिल्लीसिम मोनसे इसोर नटिस फाथायहरदों हाग्रामा बिथां माने जेम्सआबो दंफायो बेखौ जों मिथिनो मोनो मोनसे नटिसआव बुंदों माने BTR हालामाव प्रमद बर'आ माने गासैखौबो ख्रिस्टान बानायनायसै होननानैहाय बेफोरबायदि माने नटिसखौ बिसोरसो हरदों अब्ला बेखौ बिसोरखौ हरदोंब्ला जेरैहाय बिसोरो दा जेम्स बिथाङा बोरै UPPL फैयोब्ला हिन्दु नै बेफोरबायदि धोरोमखौ लानो होननानै फोसावगासिनो दं बे एकदमबारे बिसिनि राजनितिया माने गाज्रि रोखोम माने समाजाव जेंना लाबोयो आरो बुंनो थाङो जों बहुत स्किमफोर जेरै आलारि सोरांखौ उगुरि प्राइमारियाव जों बुंनो हायो दा उगुरियाव जों प्रेस मिट लागासिनो दं बिनिखायनो पालासगुरि आदिबासि दं बहुत 2 लाख हरबाय गिर्जा मोनसे फोथांनो थाखाय RC गिर्जा आरो बिनि अनगायै गुबुन गुबुन गिर्जा निस्मा हालामाव दङ जेरै बै खुंख्राजरा साइडजोंबो दङ साहा जोंनि ओरै मालिबिथा साइड नै बेफोरजोंबो होगासिनो दं 2 लाख थाखा मोनसे माने जोंनि UPPLआ जाहैबाय मोनसे धोरोम नै बेखौहाय फोथांना लाखिनो थाखायसो खामानि मावगासिनो दं बिसोरो उल्था माने मोनसे इन्जेक्सनसो सोना होगासिनो दं जास्ट गावगासिनि राजनितिनि लाबालाब बा गावगानि अन देरहानायनि थाखाय गावनि धोरोमखौ मोनसे वेपन बा हाथियार बानायगासिनो दं बेथ' समाजाव एक्सेप्टेबल नङा बे बियन्ड पलिटिकेल थाङो पलिटिक्स गेलेनोबा मोजां मोनसे सिस्टेमजों गेलेनांगौ बे अभार जादों आरोखि गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेफैनानै जाफुंसारदों नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमि